जेरावखि थाङा मानो सोंबाय थायो नोंसोरलाय? दैयाव थांगोन अराव थांगोन सानालाय फिसाखौ सोंगोन हा सोंनायालाय मा जाखो नोंहालाय? अफ नोंसिनि सोंनायनि फिननायखौ होनो आहा मेलेमानो जोब्बाय। मेलेमा जोब्बायना अबेनिफ्रायबा एम्फौ फैनानै मेलेमखौ जाबाय बिदिजों जानाय नङाहाय हिनजाव। आयै आं बिदि नङाना। नङाना माया जोंहा खुमानाय गेजेरखौ जेब्ला खायख'नो बिजि खान्दा नागिरगोन अब्लासो नुगोन बाल नोंखौ। सायालाय हिनजाव होगोन। साहा लोंनायनि सिगां नोंनि बाथ्रा खोनानानै आंहा उदै बुंखाबाय। संख्रिबो नांगौ गलियोबा दै जायो नाथाय संख्रिनि रसा दै जालाबानो संख्रि बायदि थाफिनो। नोंनि बेबादि आसल खोथाखौ खोनायोब्ला आं एसे मोजां मोनालै सनाथि। फिसाखौ खांनानै रायनो होनोबो मोनला आरो। नों मानो बुजियाना सनाथि? लहा थुख्राखौसो सिखा रुवा लायो खामारा हिराखौ दाया। नोंनि जानायबो जायैबो फिसा सासेखौ रायग्लिबाय थानायखौ आं बेसे खोनासंनांगौ? ना नोंनि बिहारिनि फिसा नामा बियो? बिहारिनि खोथा मख'लायदोंब्लालाय लाबानो जाबायना सोरबा दाहोदों? सनाथि हा सिंग्रि दाखौनो उल्थालायबाय बाथ्राया मोनथा। नंमारगौसोहाय बर' फिसा फिसाफ्रा फिसा हिनजावखौ बांसिन हरमारो। एसे थाङोलां सिख्लालायनो आखल जाखालां। नोंथाङा जे बुंदों
आंनि फिसालाया सिखाव दाखाय बाथ्रायाथ' नोंथां बुंनाया सत्यआनो नाथाय आंहाबोथ' फिसालाखौ अननाय दं नोंथाङा फिसाज्लाखौ खुनले सिखाव दाखाय मावनो बिदि थुलुंगा लाबोसै सैथोखौ थांनानै उदै राननांगौआ नोंथाङा बुजिगोन ना बुजिया जिबौआ मालायखौ बिसिनानै सौवो नाथाय गाव बिसियाबालानो मन'योसो आंनि फिसालाया नंगौ सिखाव नाथाय आं नोंथांनो माबोरै खिन्थानांगौ नाथाय नोंथांनि फिसाज्लाया नोंथांनि नामखौ माब्ला दाबावगोन नोंथाङाबो बेफोरखौ नोजोर हो बिदिब्लालाय मा नोंथाङाबो नायदो मानोना नोंथांनि उदैखौ आं सुफुंगोन बिदिब्ला मिस्टार गयारि सोंदिनि आच्छा दे बिदिब्ला गोजोन्थों बसुमतारी फैदो हिनजावफोरजों जोङो हग्लिदों बेयाव आं माइरं सेरजों दाउआव फोरोंदोंसो मैया माबा खुनुरुखुमसो माबा जाबाय होमबाबोथ' लांनो हादों आहाथ' गैया जाबाय नुनाय बाथ्रा आरो जों नुवाखैमोनबा माथो होनबालाय जों दा एसे आरो साखौन्द्रमोन नाहरलाय हनै मानसि मोजाङै सैथो बहा आयै नङा माथो जि मोजांथारमोन आयै खाथि खाला जा मोजां मोनलै दागिखौ अमायथारगौ मोनदों मानसि मोजां हिनजाव बे दागिखौ अमायथारगौ मोनदों आयै सैथिया मानै मा फाननाय देरखानो आं नुवालै साखन्द्रा जोंखिफ्राय गावनो नायग्रो गाबलै आदा दाखोन्थालै आदा बयबो जोंखि बिमाया आंखौ रायथारलै दाखोन्थालै जाबाय आदा जोंखि बिमाया आदाखौथ' बारा दोनदो आं हिनजाव होननायखौ नायथारला आयदेलै आदा फानसै खेबसेबाव खालामबाय था 3 4 नायथारलाथ' जायाखै नामा आदा दाबो नायथारलालै आदा नायथारला एसे फैदो नों मानो बिदि खालामो आदा फाग्ला मा हगारला माथो 4 खालामबाय था 15 16 बोरै थांबाय नुबायथ' माबायदि मोसानांगौ बेबायदि मोसानांगौ अनजालि मोसादोंलाय बेसेन गोनां दिनैनि जोंनि कलेजनि हारिमु दिन्थिफुंनाया गोबां दिन्थिलायखांनायनि उनावहाय दानिया मोसासिगोन कलेज बिउटि मिस अनजालिया लाल साहासो जाबायहाय आगै बिदिबाथ' हामथारबायहाय आगै जोंनि गेजेराव ओरैनोबाबो फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर जानो हानाया खम खाथार बेल' नङालै बाजै दाख्लै गारि लाबोनायजों गिदिर लाबोनायजों गंबा जाबाय दा आंनि आन्दाराव इन्जिनियारानो 7 दं होमब्लालाय महाराजायानो जाबायहाय सिख्लाफोर मोनबा खारसननायनोसो गोसो जाथारबायसोहाय आंहा आदाखौ आं गोदो खनसेबो नुफेरथाराखैमोन
न'निफ्रायनो ओंखारामोनदां ना आं ओंखाराबालाय बाहाथो नुनो सासे मानसि आं माखौ हासुनो समानो जाया बाजै लाबानो जाबाय ना देनां लागोन अनजालि थादो दे अनजालि थादो बाजै दे थांदो आरो दे सम मोनबा आं फैबाय थागोन बाजै फैबाय था गाज्रि मोननाङा आं फैबाय थागोन सम दिहुननानै फैबाय था बिदिनो दे बाजै दे आं फैबाय थागोन सम बिबारफ्राबा दिनै बाराय गाबोन लेंहायो देलाय आरो मानसिनि जिउ सिख्ला बैसोआलाय सानसे थानो हाबाखौ थाबैनो हरगारजोबनिहाय दिरिया हरनो होनब्लाथ' हरजायालै बिमा नोंबो एसे सान दिनै हरनानै गाबोन संसारखौ जानो रोङाब्ला मानोथो रोङा जानोबा मावनाङा दाङा जाहैनायावलाय थाखा फैसानि आंखालावसो दावराव दावसि जानानै फैयो बेहालाय मानिथो आंखाल थाखा फैसाया दिनै दं गाबोन गैयालै बिमा आफाफोरखौनोथ' एसेबो साबजानाय मोनथाराखिसै आं नों मोजां मोनाबाबो फिसाफ्रा जोंना मोजां संसार मोनजाहैबानो जाबायना आं फिसाखौ एम ए सिम फरायहोथारगोन एम ए फरायहोनानै फिसाखौ लुनदुन न'आव दोनोब्ला फिसानि जिबनखौ जानाय जागोन ना फिसाखौ अननाय जागोन बेलाय नों मानो बुजियाना सनाथि आखलखौ बायनानै मोना दोमैलुआबा माबायदि दोमैलुबादि बिजामादै खोब मोनबावगोन नोङो मोनाबा मोना आंना फिसाया फरायथोंल' थुदो नैबे मन्दिरखौ खुलुमनानै आं समायना लादों नोंखौ आं बिदा गोदै लोंगोन आदा मा सानो आदा नोङो थुदो अनजालि नोंनि सोमोन्दै साननायनि आंहा अन्तर जाया अनजालि ओइ माखौ नायगोमोखो नोंखौ ओं दा बिदा गोदै लेंबाय नालाय आं नोंखौ दिनैनिफ्राय आदा होननानै अनसिगोन फैद' मानसि गरम जाखो होथारहाय होथार बोलोखौनो होथारा नालाय हा माबोरैथो रुवा मालाय बबायबायनोसै बगनानै जाथारलै माथो बोलोखौनो होथाराबा हा माबोरै बन गावनांगौ खुरगाथाम गाहाम ओंखाम जायो दिनावनो हा बबावथो दोनखोमाय नोंलाय बोलोखौलाय जानायावबालाय माथो थुरसि गाबबानो खावथं जिरायहैनाय खामानि मावनायावबा जिबौ बोथैया लावथिबो बाया बेफोरबायदि दाहोनाखौ देग्लायसो मोनफेरबायहां खिथोर बाथोरनो मानो मालायनि फिसाफोरखौ इसेबां गाज्रि रायनांगौ जाखोना बिसि फिसानो सना रुफा होनायावबा नोंहा खर' दुङो मालायनि फिसाखौबा फालो गान्दा जाहोनो सानो नोंबोथ' नोंखासै बाथ्राफोरखौनो साबजालायलांलाना ए टाउन सहराव अफिस गादों सिख्ला बालें नुबोदों बिसि सासेखौ साबजानाय बास फैदो नोङो सालाबोराय मोसौनि गियाना हाबलाय नोंनाव मानसिनि गियान गैला मोसौ बाथोन गलिसेनि गोबोरखौ गारहो नोंनो थोबाय मोसौनि गियान आइयाव अनजालि
जोनोमनि उनावबाबो बिदा गोदै होननानै बुंबाय थागोन। अनजालि नों आंखौ दुखु मोनाथ'? मोनसे नों आंखौ बिदा असे होननानै सानोना अनजालि? नों फोथायोब्ला आं होनगोन बे जोनोमाव आं नोंखौ जुलि मोनगोन। मा? नंगौ अनजालि। मा? नों आंखौ बिदि सानो? नों दुखु मोननाङा अनजालि। बेनि दायनिगिरिया आं नङा अनजालि। आं गनायनो हाया दा। नोंनि बे साननायखौ आं गनायनो हाया। नों आंखौ निमाहा होदो आदा। नों फोथाय अनजालि, आं नोंखौ मोजां मोनो। नों आंखौ निमाहा हो। नों आंनि साननायखौ गनायदो ना? आदा। अनजालि, अनजालि। सामिया बोरोलै आमार हट आमथिया मा मोनसे बेलाय बाराबा देखावगोनलै आं। र' फाग्लि बे साबिया लाबोलाय। नोंसाला मोजाङा गारिखौ देखावसै। न'आवनो सिभिल सायावनो दङ। माबा लाना फै। मानो बिदि सानो होनबा? आं या गावबागाव मा सानो माबाया हाबथारनां बेखौ? बाराबा गुसुगोनलां। मानसिनि फिसा नङालै बियो, जुनारसो। फिसाबो मोलायथारबाय एखेसै बिसोरो। फोरमायनाय दा बेबा नों जि बिखौ फासाबाय आंबो बिदिखौनो जाजानो लुबैखादोंमोन आइ। आयै दिनैनिफ्राय आं नोंनि जेबो हेंथा होथारला आइ। नों जेसे हागौ एसेबां फराय आइ। आयै आं एम ए खौ फरायबावनो नों हगारगोन ना आयै? हगारगोन आइ, मानोथो हगारा जानो। आयै हरासो सौलायलांबाय थारमाने दाबो फैदियानो फिसालायालाय। थांलायबाय बियो बिमा बिफानि गन्थं हानो। बेना बिदिनोसै जेब्लाबो हरथ्रो सानथ्रो। सोरथो मानसि मोजां मोनो बेखौलाय? हाबाफोर होबासो न'आव थासिगोन नामा गारबोलाय? मा हाबा होनो? बेबायदि फिसालानो बिहामजो लायनांगौबा सैमा बांद्रायखौनो लाना फैगोन आं। आइलै मा थागलाया हासुदैया लोंनानै फैलायबाय बियो। नोंनि फिसाला मोजां बेना आबाद खालायहाय गावबागाव फिसाला मोजांखौ। सोर सासे लोङानो माने बांसिन बानायनाया बिमा बिफानि खन्थ्र मोखांसो होजोबसिगोन। आं जुखुलै आइलै आं नुफैनो आइलै बारा होगारगोनलै आङो। आइलै आं नुफैबायलै। खोनाखै होनबा बै गामिनिया? मा जाखो होनब्ला बियो? मानो गाबज्रिबाय थानो मोजां मोनखोलाय दा?
무슨 모장 खौरां दंबा हामा मोजां खौरां मानि मा खबर नै जोंहा फिसालाया बेंगला इउनिभारसिटिनिफ्राय MBA खौ पास जाबायनो मा होनखो फिसालाया पास जाबाय आफा जोंनि आफाया बुंदों आं बेखौ पास जाबाय आफा नै दासो पेपाराव आं फरायगासिनो दंमोन आं गाबोन थांगासिनो आफा मा होनखो मा होनहरखो होनदों फिसालायानो दा जोंना फिसालाया गाबोन बेंगलराव फैसिगोन होमब्लालाय बिहामजोखौ लायबानो जाबायना मा नागिरनो खाथियाव लाना दंखायो आङो होमब्लालाय हामथारबाय आरो मा अथ' आफा आं बिदि एखे सुखा मानो आं हाबा लागावथ' बेंगलाव लानांगौ आरो बेंगलाथ' नोंनि नङा बिसोर नोंनि न' आसाराखै बिदि होनना मिथिबा आं फैयामोन मानोथो हेंथा होयो नोंलाय बिसिनाबाथाय बिदिनो साराय जोंदो जेबो गाज्रि मोनो नामा बिदिनोसै बहा थांनो जारौ आं कलेजाव थाङो आदा